बेलासि मुगानि साफ्रोमनिसिमबो हामलायनाय थाग्रोबाय साफ्रोमनिसिमबो लोगोफोर दायो नर्थ बालाजार बेप्टिस्ट चार्चनि 2023 नि थाखाय माने अडिट जेनेरेल मिटिं बेफोरबायदि माने खालामदोंमोन ओमफ्राय दायो माने मिटिङा जोबबाय जेनेरेल मिटिं जादोंमोन आरो जेनेरेल मिटिं जोबनाय लोगो लोगो दायो माने जानो जिरायलाबायनाय रायजोफ्रा मण्डलिनि मानसिफ्रा गेदेर गोरलै साफ्रोमबो ओमफ्राय महिला कमिटि ओमफ्राय पेरेन्ट कमिटि गासैबो माने जानो जिरायबाय आरो दायो माने भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय लाइकबो खालामना होदो ओमफ्राय अलबो खालामना लादो। दायो नर्थ बालाजार बेप्टिस्ट चार्चनि जेनेरेल मिटिं जादोंमोन दिनैहाय जानुवारिनि 18 तारिख दिनैहाय जानुवारिनि 18 तारिख दिनैहाय नर्थ बालाजारनि जेनेरेल मिटिं जानाय जादोंमोन आरो ओमफ्राय दायो नै मिटिंनि माखासे रायज्लायनाय डिसकासनफ्रा जोब्बाय ओमफ्राय दायो जों माने जानो जिरायबाय आरो बेलायनै दायो जों माने जानो जिरायबाय जों जासिगोन अमा बेदर ओमफ्राय दाउ बेदर नै जोंनिया सेक्रेटारिजों खालौनिजों ओरैबायदि माबाखा मा होनो खुसि थारमाने नागारनायनि नङा माने नागारनाथ' मोनथ'खाया फांसन गैया आरो नागारनाय जानायनि आरो नायदो लोगोफोर आरो सारिगिदिं जिरायबायनो जानोहाय आरो नायदो ओरैहाय पेरेन्ट बिफाफोर आरो ओरैहाय जिरायनाया नै ओरैहाय नै गथ'फोर ओरैहाय जानो जिरायबाय बेलाय नै मा बेदर संखो मा जहल संखो बिदिनो आलो आरोखि बिसोर माने जासिगोन आरो जानो उखैबाय आरो दुइथासो जाबाय होनबा जासिगोन जासिदो आरो माने टाइमाबो बावबाय नालाय जानाया नै जानो जिरायलाबाय आरो उखैनायाबो हामथारलिया बिथांमोना बेलाय नै गोजाननिब्लाबो फैदों नै आमाइया बेलाय नै बियो माफ्राल लालायनाया आरो ओरैहाय नै गासैबो लाइनाव दंजोबसै जानो जिरायजोब्बाय आरो ओरैहाय नै माने खुरनानैहाय होनो थाखायहाय लाहार फाहार आरो मा लाखो नै मा लाखो पापर लाबाय ओंखामजों होनो थाखायहाय बेलाय नै बेलाय जाहैबाय माने बायसान्सआव थोआब्ला माने उनावहाय जानो आरो नै दालि जहलफ्रा आरो नै ओरैहाय लाब्रा ओमफ्राय टमेट' साखिनि ओमफ्राय बानजुत ओंखाम रेडिखासै आरोखि जाहोनो बानासै आरो ओमफ्राय नै ओरैहाय जोंनि नै बाजैया एक्टिभथार दाउ संनाय अमा संनायाव साखिनि बानायनायफ्राव ओरैबायदि इन्टारेस्टेडखा आरोखि बेलाय नै जानो लुगैबाय दा रानग्रा माबाया खुदै गदेरनाय नङाथ' बाजै जोङो सेक्रेटारिया रानबायानो बेलाय नै 2026 नि जेनेरेल मिटिं लाग्रानोथ' आलदा माबा बाहारानोथ' गैया दे आयं मायुरि आयं